हेलो एवरीवन बरायबाय दोनो गोदान भिडिअ दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट ओरै आमथेखा बाजारनिहाय ससे साहा दावखोनानै मोनसे आनन्द बाजार दं बे आनन्द बाजार टु आमथेखा बाजार बे गेजेरावहाय मोनसे लामाया ओरैबायदि गाज्रि जाबाय आरोना दुब्लिबारि गेजेराव मथा मथि दै फिसा फैनाय दं बेयावहाय सुङा लगायदों दा बेयावहाय ओरैबायदि लामाया गबोजोब्बाय आरो खोमोम मोथै अट' गंसे बा मेजिक गंसेल' हाबजानायनि लामासै आरोखि दा बेनिखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खोन्थाहरनो गोसो जादों जाहैबाय जायफोरा लामाफोरखौ मोजाङैनो दं साननानै एसे स्पिडआव फैयोना दा ओंखारनानै लामाखौ नायग्रो माबायदि कन्डिशनाव दं एक्चुअलि दा बे लामाया दसेनि उनावनो अट' गंसेनि हाबजानायनि लामाबो थाया जानो हासिगौ आरोखि मानो होनना बुङोब्ला जुग जुग अखानि गेजेरजोंहाय ओरैबायदि गिसिखालांगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोरा गारि सालायबोयो लड गारि हक बा डाम्पार हक बा मा ट्राक हक बा पेसेन्जार गारि हक जेखिया गारियानो जाया मानो अननानैहाय लामाखौ ओंखारनानै नायग्रो जाहाथे पेसेन्जारफ्राबो माबा मोनसे दुखुफोर मोननि बायदि आरोखि दा बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थाहरनाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दा बे लामाखौहाय एसे थाबैनो माबा मोनसे खालामनानै होयोब्ला मोजां जागौ आरोखि अब्ला नायलांदो लामानि कन्डिशनफोरखौहाय एकदम लाहे लाहे ओइ लाहे लाहे बारग'बाय बासिसे ना अ खुनुरुखुम बासि दा नै गारिया बारनोसै आरो ओरैबायदि रिस्किखा नै दा नायदो नै ओरैबायदि रिस्कि नै लाहे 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 लां ओरैबायदि लाहे लां ओइ र' दे लाहे लां लाहे उइस र' लाहे थांदो फटाफट आच्छा दा ओरैबायदि रिस्क आरोखि दा नायनानै लादो नै ओरैबायदि रिस्कखासै लामाया ओरैबायदि खुरला जोबखाबाय नै दा खोमोम मोथै गैखाले आरोखि नै बे साखाल' हाबजाखासै दा बेबायदि आरो दा बारबावनायसै नै गारिया गंसे ओरैबायदि खाटारनाकखा आरोखि नै लामाया ओरैबायदि नै रान बेबायदि जासै आरोखि नै गारिफ्रा नै गिसिखागासिनो दं नै खोमोम मोदै बारग'बाय आरो लामाया देन्जारखासै नै बेयावनो आरो थारमाने दैया नै बेबायदि फैबायना ओमफ्राय बेबायदि होयोब्लाथ' गिसिखालांजोबो ना नै बुरो नै मिसासै मथा मथि अट' गंसेबो बारजानाय नंला बे लामाया थाब बानायना होयोब्ला मोजां आरो जेखिया जा नै बे दंग' फिसायानो आरो दा बेनिखायनो जायफोरा गारि सालायबोयो आरोना बेखौहाय सानना हवा दाब्रायलाबायबोनो नाङा नै नायनानै लादो लामाया ओरैबायदि रिस्किसै आरोखि नै गिसिखालांजोब्बाय आङो देखायगासिनो दङ बेयावहाय मोनसे सुङा आरोना दा बे सुङायानो ओरैहाय साइड बामा गासिबो गिसिखालांजोब्बाय नै दा खोमोदै साखाल' हाबजासै ओमफ्राय नै बेजों लोगोसे नै दा गिसिखागासिनो दं आरोखि